नायनो हाला नोंसोरो बिदि अर्डार खालामना ला दे गंफा गंफा मोनसे मोनसेहाय ना सेरबाला गाननो गुड मर्निं वेदारा दिनै जि दोमैलुलु मा रोखोमनि ना बियो नायानो ना दिनै नायानो ना नाखौनो जाना आमायलायबाय आं ओरैबायदि ना लाबोखायो जोंहा इसोर मा नालै बे मा नाम बेहा औ औ औ औ फ्रिजआव दोननाया गुसु जाजोब्बाय बे नांखाजोब्बाय मामा ना सेरबाय थानायखौ खाथियाव गसंनानै नेबाय थादों आङो ना सेरनो बिराद गियो ना सेरनो नोलै सेरनो माने फ्राय खालामनो आं गियो थावा बिराद सिदावो ना मामानियाव सिदावबायानो बिखायावहा आंनि स्पेकखौ गेलेले नुदों नै इखौ अबयसे बे स्पेकआ गोदानसो दे बाट कालारा ओरैबायदि गेलेले स्लिप जायो आंना स्लिप जायो माबा मोनसे बुंनो नागिरो माबा मोनसे बुंफ्लांबाय थायो बाट बे जास्ट फन नायनायनि मानायनि आन्था आरो बे स्पेकआ वाह मामानि गगोला नै मामा नाहरलाय मामाया बेचारा लोमजाबाय थादों होमबाबो ना फ्राय खालामबाय थादों गगा मोनदों मादों ओमफ्राय बिनि स्पेकखौ नायदो मा स्पेक होनगोन बेखौ दा धुमनि स्पेक मिउजिकल'सो होनांगौ बाखि दायो नोंसोरो बिदि अर्डार खालामना ला दे गंफा गंफा मोनसे मोनसेहाय ना सेरबाला गाननो मामानि बे ना सेरग्रायाव गानग्रा खतराम मामा नायलाय आंखौ आं खानाय सिननांसिगोन सिननोसै मामा मा होनो खानाय सिनसै नामा आङो फार्स्टआवफोरखौ सिनसै दे एसेबां सिगांनिफ्रायनो खानाय सिननो नागिरबाय थाया मामाया सिननोनो होआ आंखौ मिथिस्राया मानो खालि माने मालाबा टाइमाव खानाय गोलाव लानो लुगैयो मालाबा टाइमाव गुसुं लानो लुगैयो बेथ' गासैनिबो माबाखा होमबाबो खनसेबो खानायखौनो सिननोनो होआ जेसांखिनि सिनदोंमोन आं माने सिरि सिरिसो सिनखुमादोंमोन ओमफ्राय न'आव हायनानै मिथिखादों मा नुजासिगोन एबार फुरा सिनजोंनो लुगैबाय आङो खानायखौ आं नायनो बाबाय एकदम खानाय गसोयो थ' आं खानाय लाबाय थानो गोसो गैया ओमफ्राय आराम बासाफोर बायदि लानो लुगैयो आरो आङो कमफर्टेबल आराम गैया आं खालि कमफर्ट जनल' नागिरदों आं जानाय नायनोसै बेखौ एलिफेन्ट बायदि फिसखौ सिनायस्राला माथो बबे मोनसेया बबेमोन आं बिराद थाव जादों आयु थावा आं थाव बारा जानो बायो एक्चुअलि नाफोरखौनो सिनायला माथो अ नै उखुन्दै फुलायलायदों फाफ नायदों बाला जेथिया लाना हायदोंमोन गिलायलायनाय आं आयु मानो ना बिलायनानै दैसानि ना खोमा ना गुदुङा ना बिदै दोंलायलायो आंना
ra đằng này như đằng đã pimples हो रहा है छोड़ो जी कोई गल नहीं होने दो Bữa đi ra mình đến bữa sáng lại xem lá gì này mình nữa mới có một con sẽ ra bóng trắng nè octopus là lui đâu octopus chắc sao bây giờ ạ thằng bà lá già gần đây rồi mà anh gặp hẳn là octopus come to my Dubai baby Dubai rồi đừng nói gì nó mình octopus cơ bây giờ sao mà giặt ना जाबाय थानायावनो पार्सेल सफैबाय जोंना आगैनो सिरि माने गोजांनायाव हा टेबोलाव जबाय थानो हायाना फरायथों बिसनायावनो नानै ओरैनो टेबोल मोनसे अर्डार खालामदोंमोन आरो बिसनायावनो लानानै ब्लेंकेट सेकेटजों आरामसे फरायथों नानै हा माने बेना फाइनाल एग्जामबो जाबाय थादोंमोन ना थ' किउट लिल डरेमन उन्दैया जि नायोमोन ना ओंखायनो डरेमन अर्डार खालामनानै होदोंमोन आङो बिचारा लाजिबावबायसो मानो डरेमन अर्डार खालामनांगौ होननानैहा आं खालामबाय नालाय ओंखायनो सिगाङाव डरेमनबो मोजां मोनोमोन ना ओंखायनो आं डरेमनखौ मोजां मोनगोनदां होननानै खालामना होदोंमोन आरो but no he is grown up now माथो होनबावनो एबार एकदम बिसनानिफ्रायबो सिखारनो मोनला आरो बे एग्जाम जोबागौमानि पुरा टेबोलाव फरायलाय दसे गोजाङोबा आरो बिसनायाव फरायलाय बेबायदि फरायनांसिगोन एबारे नो एक्सकिउज मैयानि मोनसे इन्सिडेन्ट खोन्थानोसै आं नोंथांमोननो आं बिदि खिथागोन होननानै सानाखैमोन आं बाट बिराद फानि माबायावहा थांबाय आरो बियो लाइक रियेल बायदि आरो ओंखायनो आं खिथानो सानबाय एक्चुवेलि आं एसे मा होनो मिक्स फिलिं मोनसे जादोंमोन आरो रागाबो जादों बोरैबाबो मोनदों माने मानसिफोरा सोंबाय थायो हाबायाव थांबाबो मायाबो बाहेरायाव नुबाबो नोंहा हाबाया माला नोंहालाय माला जागोन बेफोरबायदियावनो अनेक कुइसन आरोना ओमफ्राय थ' बेफोरखौ साननानैहा आङो खर'आव फैबाय आरो बिदि माबा मोनसे खालामनो होननानै सोर मा रिएक्सन होगोन बाट आं एक्सपेक्ट खालामाखैमोन जे इसेबां मानसि बुरजाया माने बेयावहा बिदि रिएक्सन हरगोन होननानै थ' आं जास्ट ससियेल मिडिया बेलेगावहा जेबो पस्ट खालामाखै बाट आं वाट्सएपआव स्टेटासाव होदोंमोन आरो तो आं बेखायनो सानबाय क्यों ना मैं फेक अपना वेडिंग कार्ड बना लूँ ओमफ्राय आङो बेबायदि खालाममारबायबो गावनि फेक वेडिंग कार्ड बनायनानैहा आनएक्सपेक्टेड लाइक माने आङो जास्ट सानै साथामनोल' खिथिगोन सानदोंमोन आरो ओरैनो ओमफ्राय बा लोगोफोरजों जक खालामगोन होननानैहा ओमफ्राय बेखौ आङो पस्ट खालामस्राबाय आरो वाट्सएपआवहा स्टेटास होबाय वाट्सएपआव स्टेटास होनानै मानसिफ्रा ओरैबायदि फन कल्स ओरैबायदि मेसेजेस हरदोंना आंनो मा कसम अनएक्सपेक्टेड ओरैबायदि गैजा सोरबा होनो हे कंग्रेचुलेशन्स सोरबा होनो सच में हसामार जामारदो नंमारगौ होननानै हसाना मिसा आलु हसाना मिसा मावजि ओरैबायदि माने सासे नङा सानै नङा साथाम नङा ओरैबायदि बुरजा माने ओरैबायदि फन कल्स रिसिभ खालामदों ओमफ्राय खायसे दोंथ' आं रायजालायदों आबे तो सच में कर रही क्या बात कर रही हो बेफोरबायदि आरो लोगोफोरदोंहा ओमफ्राय आङो एसे फेकबो खालामबाय आरो आं जास्ट फनाव कलावबो एक्टिं खालामबाय आरो क्या करो भाई होननानैहा उपाय गैला जानोसै आङो आनएक्सपेक्टेड वाला सिन जाबाय आं हाबा जानोसै बेफोरबायदि आरो ओमफ्रायहा दा एरेन्ज मेरिजसो आं माने नुवाखैबो दराखौ जाहैखायसो लोगोफ्रा फट' भेजो होननानैहा आरो मुझे देखना है क्या करता है लड़का कहाँ रहता है क्या करता है होननानैहा अबे मुझे कुछ नहीं पता बस मम्मी लोगों को पता है ना दूंगा आङो इवन मैंने फ़ोटो भी नहीं देखा फिर बात भी सिर्फ एक ही बार किया मैंने ओरैबायदि रियेलाव आरोना ओमफ्राय उनावहा बोरैबा मोनबाय आङो ओमफ्राय सोरबाया आंनि बे वेडिं माबाखौ स्क्रिनशट लानानैहा पस्टबो होबाय गावसोरनियावहा होनानै रिआपलड होनानै माने कंग्रेचुलेसन मा जामारसिगोन नों इदि होननानैहा आरो ओमफ्राय उनावहा आङो
बिचारा जाबाय थाय बोरैबा माने ओरैबायदि हद तक माने जाबाय स्टप नङा बे होन बिराद लिमिट माने ओवर जाबाय आरो आंबो फान खालामनाया ओमफ्राय बिनि उनाव आं पोस्ट होस्राबाय माने एटेन्ड खालामनोबो हाला मेसेजेस रिप्लाइ खालामनोबो हाख'ला ओंखायनो सरि एभ्रिवान होननानैहा बेफोरबायदि आं प्रेंकसो खालामदोंमोन आङो होननानैहा बेबायदि होनायमोन आरो बेबायदि जादों आरो ओमफ्राय नोंथांमोना बेफोर खिथिगोन र' आं एसे गासैखौबोथ' खिथिनो हानाय नङा बाट बाहाय बाहाय एसे मोननैसो खिथिनोसै मालाबा मालाबा खामगारनांगौ बेबायदि फान बरबो जानानै थायोना मामानोबो देखायनायमोन आं उनावहा मामाया गैयामोन एक्चुवेलि माहाबा थांदोंमोन ओमफ्राय फैनानै मामा बेखौ नायलायनानै मामानो खिथिबाय आरो बाट बिराद गिदिर भुल मावबाय आङो मामानि रिएक्सननि भिडिअ लानांगौमोन आङो लानो रोङासै मामा बेखौ फरायलाय होनबाय मामाया स्पेक लालायलायबाय स्पेक लालायलायनानै मा लिरदों होननानैहा जि फरायदों आरो 22 मे वेडिं मा बेफोरो होननानैहा उनावहा नामखौ नायबाय हा जाबाय आरो मामाया मामानि रिएक्सना oh my god जालायबाय बेहा होननानैहा मामाया मिथिखायो आं बिराद फान खालामबाय थायो होननानै अपेन आप माने बेलेगाथ' इसेबां नुवा बाट आं बिराद फान खालामबाय थायो आरो मामादोंथ' मामाया मिथियो आरो ओंखायनो नायबाय आरो आंखौ बिदि जालायलायनानै रिएक्सना कास्ट आं बे रिएक्सननि भिडिअ लानो हानायबा खिथिनो हागौमोन आं दायो लानो रोङासै ओमफ्राय आगैयाबो हेल्प खालामदों आंखौ कार्डखौ बनायनायावहा कैसा लगा मेरा मजाक हर्ष मेरा बेस्ट फ्रेंड है बे गुवाहाटीयाव थायो हर्ष बिराद माने मोजां सबसे ज़्यादा शक एलेक्स आरो हर्षआ जादों ओरैबायदि शक जादों माने बिसोरो ओरैबायदि फन कल हरदों आयो हमनो हालाया माने आं बेस्ट अलरेडि आं एलेक्सजों रायलायबाय थादों एलेक्सआ ओमफ्राय पुरा लाइक हाफ एन आवारसोआनो जादोंदां रायलायनाया माने बे आंखौ जि बुजायदों आरो जितना जल्दी मत हो रे जि बुजायदों आरो फार्स्ट टाइम आंखौ एलेक्सआ बुजायदों मियायो ओमफ्राय उनावहा सासेया रागा जोंबाय हार्षआ रागा जोंबाय मानो फन हमाखै होननानै सां बिजिना नोङो ओमफ्राय मा बेफोरखौ नुदों आङो जालायदों आरो इयो बेफोरबायदि तो कैसा लगा मेरा मजाक sorry बियाव आङो पुरा केमेराखौ मोनसे जायगायाव दोननानै मेगन मिसिबनानैसो भिडिअ लाबाय थानायमोन नायनो हाया बोरैबा नुयो बेखौ आयो मोदोमानो बोरैबा जाजोबो उन्दैनिफ्रायनो बेबायदि मोनसे माबा दं आरो आंहा नायबानो बोरैबा मोनो ओंखायनो जानोबो हायामोन बाट दानियाथ' जाग्रा जाबाय गोथावानो माबायदि बादखाङो आयै थोस बिराद मेजेम गथा संबाबो जायो माथो मसुरा नकुमा बजी कट भितरत अरदाबानो गैयामोन अरदाब बनायनानै जि आराम जाबाय माथो बेबायदि एवनानै फ्राय खालामनानै जाबाय मा खर'ल'सो मावो ओबो होननो रोङा ओमफ्राय बे मोनबोला जाबाय बिराद थुप जाबाय माथो